खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि मावखुलि एबा फरेस्ट रेन्ज अफिसखौ थेर-बेथेर खालामनायाव सोरनि आखाइ दंमारो? बियो मोनसे गेदेर सोंलु। इन्टारनेट सार्भिसा फैफिननाय लोगो लोगो नुनो मोन्दों मैया रुनिकाटा रेन्जनि मावख'गिरिफोरजों आयेन बेरेखा हाग्रा ओनसोलाव थानाय सान्थालिफोरनि नंखाय समायखिरा लानायाव रुनिकाटानि फरेस्ट हान्जाया आइजोफोरखौ गाज्रि आखु दिन्थिदोंमोन होनना सान्थालि सुबुंफोरा अजद होनाया बेसेबां सैथो? हाग्रा सिमफायग्राफोरखौ आयेन बेरेखायै हमना लाबोनानै फरेस्ट बिफाननिफ्राय भिडिअ खालामनानै रोखा सोंथि खालामनाय मोनसे नुथाया सोराङाव फैदों। नंखाय बाथ्राजों दुंहाव थासारि खालामदोंमोन रुनिकाटा फरेस्ट मावख'आव। मख'जाथावदि दायो थांनाय 17 अक्ट'आव चिरांनि रुनिकाटायाव सोमजिनाय हिंसायारि जाथायनि सायाव नायबिजिरनो जिल्ला मेजिस्ट्रेट इनकुवेरि होनो गनायथि होबाय। चिरां जिल्लानि उफ्रा मेजिस्ट्रेट श्रीमती संगीता सरकारा रुनिकाटा हाग्रा खोन्दो मावख'आव गाग्लोबनाय अर सावनाय हिंसायारि जाथायनि सायाव नायबिजिरनो मेजिस्ट्रेट थाखोनि हियारिं खालामनो बिथोन होदों। बे हियारिंखौ फैगौ 23 एप्रिल खालि फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिम रुनिकाटा हाग्रा नायबिजिरग्रा बांलायाव खालामनाय जागोन होनना नटिस फोसावदों। मख'जाथावदि थांनाय 17 एप्रिल खालाराव चिरां जिल्ला रुनिकाटा हाग्रा रैखाथि बिफाननि सोद्रोमाफोरा आयेन बेरेखा हाग्रा दाननायखौ हमना लाबोखांनायनि उनाव सावरायनानै एबा समायखिरा लाहोखांनानै हगारफिननायनि भिडिअआ समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि मावखुलियाव सान्थालि सुबुंफ्रा लोब फैनानै मावखुलिखौ गाग्लोबनाय, गारिखौ अरजों सावनानै सेवहांगार खालामनाय जाथायनि दायनिगिरिफोरखौ हमना आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौनि दाबिजों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिनो गोसोखां बिलाइ गथायनायखौ नुनो मोन्दों। गुवाहाटीआव आर्टिफिशियेल दैबानानि जाहोनाव सासे आइजोआ जिउ गोमानो गोनां जादों। मालिगावआव मेनहलाव गोग्लैना पायलनाथ मुंनि सासे आइजोआ जिउ गोमायो। रबिबारखालि बेलासियाव पायलनाथआ नालानि हाखराव गोग्लैना गोमानानै दंमोन। उनाव गोमाना जाथायखौ नोजोर बोनानै एसडीआरएफनि अपारेशनाव पायलखौ जाथाय जानाय जायगानिफ्राय 500 मिटारसो गोजानाव बोखांनो हायो। पायलखौ गोब्राब थासारियाव पान्डु एपारिउआव थिसननाय जादोंमोन, नाथाय देहा फाहामसालियाव दारापुरनि पायलनाथखौ थैबाय होननानै फोसावो। मैया छत्तीसगढ़नि जशपुर जिल्लानि नारायणपुरनि रतनपहली हाग्रा ओनसोलाव गंसे गावारि बिरखंआ जाब्रबथाय जानानै गोग्लैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिरखंआ फांसे बिफांजों सौग्रावनायनि थाखायनो जाब्रबथाय जादोंमोन। खौरां मोनबावनाय बायदिब्ला बे जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला बिरखंआ हानिफ्राय 30 फुटसो गोजौआव बिरगासिनो दंमोन। रैखाथि होनाय समाव कुरासगारा गामिनि साखाथियाव हाग्रा ओनसोलाव बिरखंनि बाहागो मोननाय जादों, नाथाय दासिमबो बिरखंआव साबैसे सुबुंफोर दंमोन एबा साबैसे जोखोम जादों, साबैसे जिउ गोमाखो बेनि बागै जेबो खौरां मोननाय जायाखैब्लाबो सानै पाइलटनि जिउ खहा जाबाय होनना बे समाव सन्देह खालामनाय जादों। जाथाय जानाय खौरां मोननायनि उनाव पुलिस आरो रैखाथि हान्जाया जाथाय जायगायाव सहैनानै रैखाथि होनाय खामानिखौ जागायदों। गुबुन फारसेथिं बे जाथायखौ लानानै जशपुरनि पुलिस सुपारिनटेन्डेन्ट बिथाङा बुङो दि पुलिस हान्जाया जाथायथिलियाव दं आरो रैखाथि होनाय खामानिया सोलिगासिनो दं होनना बिथाङा बुङो। दिल्ली गोजौ बिजिरसालिया जिनाहारि खालामनायनि दायनिगिरि कुलदीप सेंगारखौ फांसिनि साजा होनो दाबि खालामनाय आर'जलाइखौ नेवसिगारबाय। बिजिरगिरि नवीन चावला आरो रबिन्दर दुडेजानि बेन्चआ बिथोन होयोदि 2020 मायथाइयाव कुलदीप सेंगार, बिथांनि फंबाय जयदीप सेंगार आरो गुबुन सुबुंफोरखौ बे केसनि सायाव दायनिगिरि खालामनो आरो साजा होनायनि ट्रायल कर्टनि थिरांथानि हेंथायै 1945 साननि गोबाव जानायनि उनाव दाखिल खालामनाय जादों। गोबां समफोरावनो मानसि गोमानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबादिनो पुनेयाव खामानि मावहैनानै न'फारसे फैफिननाय रतना बसुमतारी 36 बोसोर बैसोनि सुबुङा आन्दायनानै दं। तामुलपुर जिल्लानि सेसापानी गामिनि रतना बसुमतारीया पुनेयाव श्री गणेश कम्पानियाव खामानि मावनानै थांनाय 18 एप्रिल खालाराव न'फारसे फैनो होननानै गारि गाखोबोनायावनो लामा ससेयाव गारि लाखिनायाव ओंखारफ्लांनानै आन्दायनानै थाबोदों होनना खौरां मोन्दों।
नखरनिफ्राय कुमारिकाटा आउटपोस्टआव रतना बसुमतारीनि गोमानानै थानायनि सायाव एजाहार होनाय जाबाय। बेनि गेजेरावनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला हमना लाखिनानै 9864805644 मबाइल नाम्बारनि गेजेरजों नखरनिसिम फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों दुखुथिया नखरा। जम्मु आरो काश्मीर ओनसोलनि हाजोआरि ओनसोलाव समबारखालि एबा मैया उधमपुर जिल्लायाव गंसे पेसेन्जार बासआ गिख्रंथाव जाब्रबथायजों हाखराव गोग्लैनायनि जाहोनाव खमैबो सा 21 सुबुंनि जिउ खहा आरो गासै सा 61 सुबुंफोरा जोखोम जायो। फुंनि 10 रिंगासो समाव रामनगर ओनसोलनि कागड़ गामिनि साखाथियाव बासआ मोजां लामा सिनायनो हायै खेंख्रा लामाजों थांबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया जायो होनना रिपर्टआव फोरमायदों। जाथायनि सोमोन्दै खौरां मोननाय लोगो लोगो जायगानि सुबुंफोरा जाथाय जायगायाव सहैयो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ बोखांनो थाखाय रैखाथि होनो नाजायो। पुलिस आरो गुबुन इमारजेन्सि हेफाजाब होगिरिफ्रा थाबैनो जाथायथिलियाव सुबुंफोरखौ बोखांनो अपारेशनाव बाहागो लायो। नाथाय जानाय जाथायथिलिनिफ्राय नुजानाय नुथायफोरा जाब्रबथायनि जाहोनाव बासखौ आबुङै थेर-बेथेर गाज्रि जानायखौ नुनो मोन्दों, जेराव गोबां सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। लोगोसे मावख'आरिफोरा बुंदों दि जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव गोबां सुबुंनि हालोदा गोब्राब हालोदाव दं। बिसोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों आरो थैनायनि अनजिमाया बांबावनो हागौ होनना बे समाव साननाय जादों। आसामनि गुबुन गुबुन जायगाफोरजों लोगोसे गासै हादोरनाङैनो IPL क्रिकेट बादायलायनायनि खाथि-खाला सोमजिनाय जुवा गेलेनायनि हेंथायै पुलिसआ गोख्रों हाबाफारि लाबाय थादों। बेबादि समावनो तिनिसुकिया जिल्लानि मार्गेरिटा पुलिसआ मोनसे आन्दोनि सुलुंनिफ्राय मोननाय खौरांखौ बिथा खालामनानै सिग्रोमो आरो बे अपारेशनाव बिथांमोना IPLनि मुङाव सोलिफुबाय थानाय मोनसे गिदिर जुवा गेलेग्रा सिन्डिकेटखौ फोजोबस्रांनो हादों। पुलिसनि मोनसे अपारेशनाव बिथांमोना IPL जुवा गेलेगिरि बिकास साहाजों लोगोसे गुबुन साथाम हेफाजाबगिरिफोरखौ हमनो हायो। मार्गेरिटानि उफ्रा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट फैज आहमेदनि दैदेननायाव जानाय बे जर'खा अपारेशनाव साब्रै जुवा गेलेग्राफोरखौ हमनो हायो। हमजानाय दायनिगिरिफ्रा फारियै बिकास साहा, मनज दे, सैदुल रियाजुल आली आरो राजु मालाकार। बिसोरनि गेजेराव गुबै दायनिगिरि बिकास साहा आरो रियाजुल आली रबिबारखालि पुलिसआ हमनानै जेलाव दैथायहरो। अजदनि बादिब्ला गुबै दायनिगिरि बिकास साहाया गोबाव समनिफ्रायनो IPLनि मुङाव साधारन सुबुंफोरखौ लानानै लुथिबोगासिनो दंमोन आरो खम समनि गेजेरावनो गोबां बिबांनि सम्पतिनि बिगोमा जानो हादोंमोन। जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बिहारनि थागिबि बिकास साहाया बावैसो सिगां मार्गेरिटा पुलिस थानानि साखाथियाव 1 कौटि रांसो रां आरजिदोंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव सोमजिनाय हिंसायारि जाथायनि उनाव क'क्राझार आरो चिरां जिल्लानि इन्टारनेट सार्भिसा बन्द जानानै दंमोन, जेराव 4थि सानाव एबा थामहिनबा आरो क'क्राझाराव इन्टारनेट सिबिथायखौ हगारफिनबाय। मख'जाथावदि इन्टारनेट सिबिथाय गैयैनि जाहोनाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंमोन रायजो-राजाफोरा। खायसे सुबुंफोरा अजद होदोंमोन आरो सावरायगासिनो थानायखौ नुनो मोन्दोंमोन, जेरै 2026 मायथाइयाव मेट्रिक आनजाद उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरा HS पास इयार 2026 आरो 2027 नि थाखाय एडमिशन खालामनायनि जेंना, जेराव दर्पण अनलाइननि गेजेरजों एडमिशन एप्लाइ खालामनायाव थारैनो जेंना नुजाथिदोंमोन। जाय जेंनाया रुनिकाटायाव सावथाल आरो हाग्रा बिफानजों जानाय जाथायनि उनाव क'क्राझार चिराङाव इन्टारनेटखौ बन्द खालामनायनि जाउनाव गोबां फरायसाफोरनि एडमिशना अनलाइननि गेजेरजों न'आव थानानैनो गोरलैयैनो गावबा गावनि स्मार्टफननि गेजेरजों खालामनो हानाय खाबुखौ गैया खालामनानै होदोंमोन। नाथाय दायो बयनिबो थाखाय इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामनायनिफ्राय फिन खुलिफिननानै होफिनबाय। आर'नाइ एन्टारटेनमेन्ट क'पारेटिभ ससाइटि लिमिटेड एन्ड आर्ट एन्ड मशन डेन्स स्टुडिअ एन्ड ससाइटिनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय BTC ओनसोलाव मिस इउनिभार्स आसाम एन्ड मिस टिन इन्डिया 2026 ग्रेन्ड फाइनाल खुंफुंनो थांगासिनो दं। बैथि दाननि 23 खालाराव, जेराव खुंफुंनो थाखाय थाग-थियारि खुंफुंनो थांगासिनो दङ। 23 एप्रिल खालाराव दालिगाव टाउनशिपनि RCC नब्लाङाव, जेराव BTCनि गोबां दैदेनगिरिफोर, मुंदांखा महरगिरि, आलासिफोरा बाहागो लागोन। बेनि थाखायनो रायजो-राजाफोरखौ नायफैनो थाखाय खावलायदों। बयजोंबो मोजां मोनजाग्रा रुंसारि जुबिन गार्गनि मेथाइखौ गाज्रि महराव खननायनि थाखाय मेथाइ रोजाबगिरि मरमिता मित्राया खैफोदाव गोग्लैदों।
जेराव जुबिन गार्गनि मेथाइखौ स्टेज एबा जौसाङाव गाज्रि महर खननाय जादोंमोन आरो गोबां सुबुंफ्रा बेनि थाखाय रागा जोंखांदोंमोन आरो रायजो नाङैनो गोख्रों फिनजाथाय सोमजिदोंमोन। दा जुबिन गार्गनि मेथाइखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय गोबां पुलिस थानाफोराव मरमिता मित्रानि हेंथायै एफआइआर होनाय जादोंमोन। बेबायदिनो मैया गुवाहाटी नोगोरमानि दिसपुर पुलिस थानायाव मरमिता मित्रानि हेंथायै मोननै एफआइआर थिसनदों। जुबिन फेन जौसांनि जानानै अजय फुकन, बैकुन्ठा प्रिन्स पाठक आरो खौरांगिरि हेमन्त शर्मा बिथांमोना दिसपुर पुलिस थानायाव नुजाथिनानै मरमिता मित्रानि हेंथायै एफआइआरखौ थिसनदोंमोन। एफआइआर होनायनि उनाव देंखोगिरि अजय कुमार फुकनआ बुङो दि जों निमाहाखौ होयो आरो गोरोन्थिखौ निमाहा बिफिननो थाखाय गनायथि होयो। बियो जाय मेथाइखौ गाज्रि खालामदों बियो मायावीनि मेथाइ, आरोबाव गोबां जुबिननि मेथाइखौ गुबुंले खालामदों। बियो देंखोखौबो सोलायदों आरो गाज्रि महर होदों। रावबो देंखोगिरि एबा खनगिरिया बिदि मोन्थाइ गैया। बियो माबोरै बिदि देंखोखौ सोलायनो आरो जुबिननि मेथाइखौ रोजाबनो हाखो, बेनि थाखाय गोख्रों रावजों सोंखारिदों। बेराफारसेथिं मरमिता मित्रानि गोबां स्टेज प्रग्रामफोरखौ बन्द खालामनाय जादों एबा केन्सेल खालामनाय जाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों चिरां जिल्लायाव जानानै थांनाय जाथायनि बागै। मख'जाथावदि चिरां जिल्लानि रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय रिपु चिरां रिजार्भ फरेस्टआव थानाय हाग्रा मावख'आव सोमजिनाय दुंहाव थासारिया सामलाय जानायनि लामायाव। सानब्रै इन्टारनेटखौ बन्द खालामनायनि उनाव फिन बयनिबो सुबिदानि थाखाय फिन इन्टारनेट सिबिथायखौ अपेन खालामनानै होबाय, नाथाय दासिमबो जाथायनि गुबै थासारिया सुस्रांजायाखै। चिरां जिल्लानि DFO कुन्जन बसुमतारिया फोरमायथिनाय बादिब्ला गोबां सान्थालि हारिनि सुबुंफोरा चिरां जिल्ला मावख' गाग्लोबनायनि अनगायैबो रुनिकाटा रेन्जनि गोथौ हाग्रा ओनसोलाव थानाय गोबां मिथिंगाखौ सावनानै सिलिंखार खालामबाय एबा जुइ लगायनानै एबा अरजों सावनानै सिलिंखार खालामदों होनना फोरमायदों। आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला आयेन बेरेखा दखल खालामग्रा सान्थालिफोरखौ फैबाय थानाय समफोराव BTC सरकारा एभिक्सन खालामनानै होस्रांनो हागोन ना? बेयो रायजो राजाफोरनि सोंथि, जायखौ बर' रायजो राजाफोरा लुबैदों। बेराफारसेथिं BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया जाथाय जानाय जायगायाव बावैसो सिगां दावबायहैनानै जायगानि सुबुंफोरजों सावरायहैदोंमोन आरो रुनिकाटा अफिसाव जानाय जाथायखौ सोंखारिदोंमोन। बेनि उनाव खौरांगिरिनि सिगाङावबो BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन दि जालांनाय जाथायखौ जों सोंखारियो, बेबादि जानो नाङामोन। मोनसे हारियाव साफा सानै गाज्रि मानसि थायो, बेनि थाखाय गासै सान्थालि हारिखौ दाय होनाया गनायजाथाव नङा। गासै हारियावनो गाज्रि आखुनि मानसि थायो। बर' समाजावबो, सान्थालि समाजावबो आरो गुबुन गुबुन हारियावबो गाज्रि मानसि थायो होननानै BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन आरो माखासे सुबुंफोरनि एबा गोरोन्थिनि थाखाय गासै थागिबि हारिखौ दाय होनाया मोजां नङा होननानै हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन। आरोबाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया ओरैबायदि बुंबावदोंमोन दि हाग्रा बिफाननि आयेना जोंनि आखायाव गैया। मख'जाथावदि चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि मावखुलियाव सान्थालिफोरा लोब लोब फैना मावखुलिखौ गाग्लोबनाय आरो गारिखौ अरजों सावनानै सेवहांगार खालामनाय जाथाय थिलियाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे आसामनि मन्त्रि चरण बर', BTCनि गुबुन गुबुन बिफानारिफोरनि मावफुं सोद्रोमाफोरा दावबायना थासारिखौ सुलाद लाहैदोंमोन। जाथायनि सायाव खौरांगिरिनि सिगाङाव BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन, हाग्रा बिफाननि आयेना जोंनि आखायाव गैया, आसाम सरकारनिसो आखायाव होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो जाथायनि सायाव गुवारै फोरमायथि थियारि खालामनानै BTCनि गेजेरजों आसाम हादोरसा सोरखारनिसिम दैथायहरनाय जागोन होननानै बुंदोंमोन। आरो जुदि सोरबा दायनिगिरि सुबुंखौ सिनायथिनाय जायो अब्ला आयेननि गेजेरजों राहा लानाय जागोन। दासान्दि ओनसोलाव गोबां रैखाथि हान्जाफोरखौ थिसननाय जादों आरो थासारिखौ गोख्रों नोजोर होगासिनो दं। खुंथाया हाग्रा संरैखाथि आरो आयेन आब्रुथिखौ लाखिनायनि थाखाय नांथाबना दं होनना फोरमायथिदोंमोन। बेराफारसेथिं रुनिकाटायाव जाथाय खालामग्रा सा 21 दुथां सुबुंफोरा पुलिसनि जेयाव गोग्लैदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला
पास इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एजुकेशन, हिस्ट्री, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि
बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488399 जानबुं नम्बराव।